होननाय मोनसे एप्लिकेसन दङ बे एप्लिकेसनावहाय लुडो गेम गेलेनानैहाय गोबां रांफोर खामायनो हायो। बेवहाय टुर्नामेन्टफोर होनाय जायो। बे टुर्नामेन्टफोरखौ ओरैनो जेबो फैसा बाहायालासिनो फैसा गारालासिनो गेलेनानैहाय फैसा खामायनो हायो। डाइरेक्ट एकाउन्टआवहाय उइथड्र खालामनानै एकाउन्टनिफ्राय बख'नो हायो। एकाउन्ट नाम्बार होनानैबो बख'नो हागोन आरो पेटिएमफोरजोंबो बख'नो हागोन। दा आंहा डाउनलड खालामखानायनि दङ unibite गेम होननाय एप्लिकेसन, नैबे गोजौआवहाय दं। क्लिक खालामबाय आं। बेखौ डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालामनानै ला। अब्ला नैबेबायदि इन्टारफेस ओंखारबाय। बेवहाय आङो थुबाय, बेखौ दानबाय आं। बेबायदिनो बेवहाय प्लेनावहाय थुनांगौ। नैबे गोथां ओंखारदों, गोथां नैबे प्लेनाव, बे प्लेनावहाय थुदो, क्लिक खालामदो। अब्ला बेबायदि ओंखारबाय। नै बेयाव गोबां टुर्नामेन्टफोर दङ। नैबे सेटारडे, नैबे सेटारडे, बेयो सेटारडेनि। आङो बेवहाय अलरेडि जइन जादों। नै माने सानसेयावहाय मोनसे फ्रि ओरैनो गेलेनो मोनो। सानसेयाव मोनसे फ्रि टुर्नामेन्ट जाबाय थायो। दैलि टुर्नामेन्ट, थारमाने दैलि टुर्नामेन्ट जाबाय थायो। बेवहाय गाबोननि टुर्नामेन्टखौ दिनै बायदियावनो जइन जानांगौ आरो। हमनानै ला बेवहाय गाबोनहाय सानडे, आङो नागिरनि सानडेनि, नैबे सानडेनि सेकेन्डनिया, बे सानडेनि आङो बेहाय क्लिक खालामबाय। बेबायदि ओंखारो। नै अब्ला बेहाय बे जइन टुर्नामेन्टआवहाय थुनानै होदो। आङो थुबाय जइन टुर्नामेन्ट। जइनआ साक्सेसफुल जाबाय आरोखि। दा बेवहाय टाइमबो लिरनाय थाखायो, डेट लिरनाय थायो। नै डिसेम्बर 17 स्टार्टिं एट 12 AM, 12टानिफ्राय स्टार्ट जागोन। बे रोखोम दफा जायो। 12टानिफ्राय जायो, माब्लाबा 11टा, 11:15, 12:15 बेबायदिनिफ्राय स्टार्ट जायो। बेबायदिनो 12:15आवहाय नोङो गेलेनानै देरहायोब्ला 1:15सोआव 1 घन्टा डिफारेन्स, माने 1 घन्टा बेबायदि बा आधा घन्टा, बिनि उनावनो खेलाया जालांबाय थागोन आरो फाइनालसिम। हरनि 6टा 7टासोआवहाय खेलाया जोबहैयो आरो। नोङो देरहालांबाय थायोब्ला बिदि गेलेलांबाय थानो हागोन। आरो नोङो फुरा फाइनालाव देरहाहैयाब्लाबो नोङो सेमि फाइनाल, क्वार्टार फाइनालावहाय, बा नोङो जेनेबा सेकेन्ड राउन्ड, 3 राउन्ड, 4 राउन्डआवहायनो हयथ' एसे एनैखौ मोनो आरो फैसा मोनो। बेखौहाय नायनि, नैबे से दालाव थुब्लानो बेखौहाय मिथिगोन, मोनगोन। से दालाव थुब्ला मोनो। बेनिया आपडेट जायाखै। आं दिनै सेटारडे नालाय, आं सेटारडेनियावहाय अलरेडि जइन दङ। आङो दिन्थिनि सेटारडे, नै बे सेटारडेनि। आं बेहाय अलरेडि जइन। आङो दहाय खनसे गेलेखांबाय बेहाय, ओमफ्राय देरहादों। ओमफ्राय दा सेकेन्ड राउन्ड गेलेसिगोन। उइनिं प्राइज, नैबे उइनिं प्राइज, नै बेबायदि। नै जुदि देरहायोब्ला 500 थाखा मोनगोन। नै फाइनालाव देरहायोब्ला 500 थाखा मोनगोन। ओमफ्राय सेमि फाइनालाव देरहायोब्ला 200 थाखा मोनगोन। क्वार्टार फाइनाल, जेनेबा 3निफ्राय 4सिमावहाय 50 थाखा मोनगोन। 5निफ्राय 8सिम रेंकआवहाय 40 थाखा। 9निफ्राय 16सिमावहाय 30 मोनगोन। नै ओमफ्राय 17निफ्राय 32सिमावहाय 20 मोनगोन। ओमफ्राय 33निफ्राय 64सिमावहाय 10 मोनगोन। बिदि मथा मथि 4 राउन्डनिफ्राय मोननाय जायो आरो। 4 राउन्डनिफ्राय 10 थाखाखौ मोननाय जायो। बिदि ओमफ्राय 4 राउन्ड, 5 बिदि देरहालाङोब्ला बिदिनो बारायलांगोन। नै मोननाया बेबायदि नियमा। दा बेयो जाबाय
उइनिं प्राइज। सेदालाव थुयोब्ला नै आङो खनसे देरहाखांखाबाय, बे फार्स्ट राउन्डखौ आङो देरहाबाय। ओमफ्राय बेबायदिनो नै सेकेन्ड राउन्ड दङ। सेकेन्ड राउन्डनि खेलाया स्टार्ट जागोन, बहुद टाइम लिरनाय दंखायो। 1:15निफ्राय खेलाया जागोन। ओमफ्राय थार्ड राउन्डआ जागोन 2:30 माने 2:30 जागोन नै। ओमफ्राय फर्थ राउन्डआ जागोन 3:15 जागोन नै। बेबायदिनो बे खेलाया जागोन मोनानि 8:00सिमावहाय जोबहैगोन आरो 8:00 बा 8:30 बे खेलाया फाइनालसिम जुदि देरहालांबाय थायोब्ला बेखिनि टाइमावहाय जोबहैगोन, 8:30सिमावहाय जोबहैयो। बेबायदि गेलेलांबाय थानांगौ। आङो गेम मोनसे देरहाबाय आरो बेबायदिनो देरहालांबाय थानांगौ। बिदि देरहाब्लानो बेवहाय मोननो गोनां फैसाखौहाय मोनो। ओमफ्राय लोगो लोगो उइथड्र खालामनानैहाय एकाउन्टावहाय सोनानैहाय एकाउन्टाव ट्रेन्सफार खालामनानैहाय बेखौहाय बख'नो हायो आरोखि। दा बे गाहायाव दङ नै प्ले लुड', प्ले क्रिकेट, माय वालेट दङ। आङो माय वालेटनावहाय आं थुनि। आंनि 8 थाखा दङ नै। आंनि माबायावहाय 8 थाखा दङ एकाउन्टावहाय। दायो 8 थाखाल' आङो उइथड्र खालामबाय माखासेखौ। बेबायदिनो लाब जायोब्ला उइथड्र खालामनानैहाय बख'नो हायो। बेबायदिनो दैलि बे एन्ट्रि फ्रियावहाय जइन जानानैहाय दैलि गेलेनानैहाय बेवहाय रां खामायनो हायो। आरो लोगोसे बेबायदिनो फैसानि गेलेयो होनोब्ला फैसानिबो गेलेनो हागोन। अब्ला क्रेड चेनेलाव थुबाय आं। क्रेड चेनेलाव थुयोब्ला नैबेबायदि ओंखारगोन आरो। फार्स्टआव दङ उनिबाइट क्लासिक, ओमफ्राय सेकेन्डआव दं उनिबाइट अल, ओमफ्राय थार्डआव दं उनिबाइट कुइक, ओमफ्राय फर्थआव दं लुड' किं। नैबे फार्स्टआवहाय होयोब्ला गथि अपेन अन 6 माने 6 मोनब्लासो गुथिया ओंखारगोन। ओमफ्राय नैबे सेकेन्डआव जुदि होयोब्ला गुथिया जायखिजाया नाम्बारावनो ओंखारगोन। 1 मोनब्लाबो 2, 3, 4, 5, 6 मोनब्लाबो गुथिया ओंखारगोन आरो। जिखुनु गुथिखौहाय सिंनिफ्राय दिहुननो हागोन, जिखुनु नाम्बारावहाय। नैबे सेकेन्डआ दानिया सेकेन्डआव होबाय आङो जायखिजाया गुथि ओंखारनायाव। बेवहाय बेसेबांनि बाजि नांनो, बेसेबांनि बादायगोन, बेयाव नोंनि गोसो बायदि बादायनो हागोन। आङो जेनेबा 10 थाखा, खमाव 10 थाखा, खमावनो 10 थाखा, 10 थाखा होबाय आं नै। 100बो हागोन, 500बो हागोन बेबायदि। 10 थाखाब्ला 18 थाखा मोनगोन। 10 थाखायावहाय 18 थाखा मोनगोन। थारमाने 8 थाखा मोननाय जायो आरोखि। बै गुबुनहाबो थांनायाथ' 10 थाखा थांगोन, खिन्थु थाइनैया कमिसन। बे थाइनैखौ मोना। 10 थाखानि बाजियावहाय 20 थाखा मोननांगौमोन, नाथाय 18 थाखाल' मोनगोन आरो 8 थाखाल' लाब जागोन बेबायदि। अब्ला नैबे एड चेलेन्जआवहाय थुदो। एड चेलेन्जआव थुबाय आं। नै बेबायदि ओंखारबाय। चेलेन्ज साक्सेसफुलि क्रिएटेड जाबाय। बेनि उनावहाय दा SMS फैबावगोन मोनसेबाव। बे चेलेन्जआल' क्रिएट जादों बेवहाय। ओमफ्राय बै गुबुन एजेन्टआ बेखौहाय खालामथ'वाखै, माने एक्सेप्ट खालामथ'वाखै। दसे नेनांगौ जायो, बोरैबाला एसे थाबनो जायो। नै फैबाय, बेलाय नै बिदि ओंखारबाय। दानियाबो प्लेनावल' थुदो, बेबायदि ओंखारगोन माखौ लायो कालारा। आं नै बेखौ लाबाय। नेक्स्टआवहाय थुदो, नेक्स्टआव थुबाय आं। अब्ला बेबायदि